Angklanan Are. Isir dilai. Mayo villain jane bele mayo sadu baba jane bele ye. Nunggu mentikan deh. Most villain ekdam danger villain ye. Ah, coba dong. Ompray. Mana mulai namanya? My name is Risa Boro. Risa na? Besang kelas berapa ya? Kelas 1. Kelas 1 na? Ompray. Bisa hibai. जोंनि भिडिअखौ मोजां बानायना होग्रा most handsome one of my brother. ओमफ्राय बियो mana मोनलायदों गैया जारौ मामोनथाय बावबायनो आंखौ देखायाखै आं मेकआप होनिखाय फैदो मेकआप स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै आंनि दाला बायदि मोखाङाव मेकआप होनाय स्टार्ट खालामबाय बिनि उनावहाय मेकआप जोबखांनानै एसे बेबायदि नुबाय हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन दिनैहाय आंनि केलेन्डारनि फट'शुट दङ स' बेवहाय जों दायो ओंखारगासिनो आदामोनबो मेकआप आर्टिस्टबो दङ आरो नोंथांमोनाथ' नुखांखाबाय आं देलायनायखौ ओमफ्राय नै दा बे मैनिया देलायगासिनो सपना हेलौ Ada Raven. Ya ada Hayan. Halo. ओमफ्राय नै अबयसे खालि मानसिफ्रा केमेरानि सिगाङाव थानायखौल' बांसिन सिनायो नुयो बाट बिहाइन्ड दि सिन मा जायो बेखौथ' देखायनाया आंनि खामानि हेलौ मा नाम मोनलाय आदानिया Ren. हा Ren. अह बर मोनबाय नामा नेनानै देलायनायखौ मोनाखै ना ओमफ्राय आं थांगासिनो दायो बुंदो माबा मोनसे दिनैनि खामानिया मा दा दिनैनिया जोंनिया दै फट'शुट दङ जोंनि केलेन्डार गोदान दिहुननायनि बेयावहाय आरो ओमफ्राय बबेनिमोन जोंनिया खैराबारि माला दिहुनगोन केलेन्डारखौ नायनोसै माला निउ इयाराव सरि निउ इयाराव सोखायदा नै ओमफ्राय जोङो ओंखारबोबाय माजबाद होननाय जायगायाव बेयो आंनि हम टाउननि खाथियावनो बिराद मोजां जायगा साहा बागान थांनांगौ साहा बागान थांनानै नै बेफोरबायदि लामा मोनगोन बहुत मोजां आरो बिदिनो बाइकफोरजों थांनो बा कारजों जा जिखुनु रड ट्रिप थांनो बिराद मोजां आरो नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोबा फैनो हागोन आरो गारि गुराबो बारा माने इदि खारबाय थाया आरोना बिराद मोजां आंथ' बिराद मोजां मोनो वान अफ माय फेभरेट प्लेस बियो माने बिराद मोजां मोनो आं माने जोंहानि न' खाथियावनोखा 15 किल'मिटार्स जायो खोमा जोंहा न'निफ्राय आरो बिराद मोजां आरो बे लामाजोंनो जोङो भैरबकुन्द बे पिकनिक प्लेसआ उदालगुरिनि बेथिंबो डाइरेक्ट मोनहैखायो आरो बिथिं थाङोबा आङो लामाखौनो बिराद देखायबाय थाबाय माने बहुत मोजां बिराद थान्दा बिराद फ्रेश एकदम बेखायनो आं दिन्थिबाय थाबाय बांसिनखौनो ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनदों लामाखौनो ओमफ्राय आं मोनसे खोथा साजेस्ट खालामनो नागिरदों जेनेबा जाय सनितपुर थिंनि ओमफ्राय सानजाथिंनि जेनेबा बिसोर जुदि भैरबकुन्द'आव पिकनिक बा ओरैनो बेरायनो फैनो नागिरो बिदिब्ला बे अरांथिं हाबनानै माजबाद लाइनथिं हाबनानै थांनो हागोन आरो होमबाना थपनो मोनगोन माने बैथिं थांबाथाय गोजान जायो आरो उदालगुरि खासिबारिथिं थांबा स' बिथिं फैबा मोजां ओमफ्राय नै बिथिं तेजपुर टावां टेङा सेरगाव रुपा इदिबो थांनो हायो आरो बालिमु माबानि अरुणाचलनि बाट बिथिं थांनांगौबा पास लानांगोन आरो बिदि खिन्थु भैरबकुन्द'आव थांनोबाथ' लानाङा ओमफ्राय बिथिं फैब्ला ओरैनोथ' सेफटियानो बाट मोनसेल' प्रब्लेमा लेन्डस्लाइड जायो बिथिं ओमफ्राय अखा बोथोराव फैयाबा मोजां आरो ओमफ्राय आरो बारा मानसि दुमसिबो थाखायाना लामायाव एसे गिनांगौ गोनां जायो आरो माबा मोनसे प्रब्लेम जाबा बेखायनो अखा बोथोराव फैयानो मोजां आरो आंनि थाखाय I swear guys माने ओरैबायदि मोजां ना बे जायगाया बिथिं लामाथिं फैबा नोंसोर मिथिखागोन आरोना बहुत मोजां उनावहाय नोंसोर आंखौ बुंनो हामारगोन औ नंमारगौ गेमस्रि बुंनायाथ' एकदम थिगानो मार होननानै बे शिलंनि लामानिख्रुइबो ना बहुत मोजां बहुत फ्रेश एकदम मा मुभिनि भिलेन मोनलाय बियो?
आं ओरैनोसो थगायदो धेमालिस खालामदों आं एसेबां थान्दा नङा होननानै नर्मेलानो मानो होनना बुंब्ला बेयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो माजबादाव हाय बोलो मेरे सब्सक्राइबर लोगों को हाय बोलो हाय फ्लाइंग किस दो और ओमफ्राय नै एसे जोहोलि देखायनानै फट'शट लाबाय नङाबालाय बोरैथो फेसबुकआव इन्स्टायाव बोरैथो स्ट'रि होनो वाट्सएपआवलाय बोरैथो स्टेटास होनो मोनसे जायगायाव फट'शुटखौ लाखांनानै जों फैबाय थाबाय फैनानै नैबे दालांनि गाहायथिंनिफ्राय बे हाजोखौ गोजाननिफ्राय नुहुरोमोन बिराद मोजां भिउ मोनसे फैयो स' बेयाव लानानै फैबाय जों आदा दे माबा मोनसेमोन आं माबायदि दिले आदा खिथालाय माया आं माबायदि मानसिया दे मोजां खिथा गेमस्रिया जोबोर टेलेन्टेड स्मार्ट एक्टिभ एक्टिंनि फारसे बुंनो थाङोब्ला जोंनि दा बर' उन्दैफोरनि जोबोर गोरों सासे एक्ट्रेस जायजों खामानि मावनो आंबो गोसो जागासिनो दङ जयै मालाबा सानसे मोनगोन थ' नोंथांमोना लुबैनाय बायदि गेमस्रिया नोंथांमोनखौ बायदिसिना एक्टिं फाव खालामनानै नोंथांमोननि गोसोखौ सुग्लायहोनो हायो बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आंनि फेभरेट सासे एक्ट्रेस गेमस्रि दैमारि बेखिनियानो मालाबा इयुनाव खाबु मोनोब्ला ज' नुगोन सानैखौ बेखौनो मोननानै आंनि गोजोननाय जाबाय बेबायदि बाख्नायनाय मोनबाथाय गोसोआनो गोजोनग्लाय मोनो दे मेंबाय नै सासेया बोरैबा जालायबाय आं बेबायदिनो बिराद दम होखायो माने आंजों जाय मावफेरबायना आंजों जाय मुभि शुटिंआनो जा एलबामानो जा जाय आंखौ लोगो मोनफेरबाय बिसोर मिथियो गेमस्रिया माबायदि ओमफ्राय आरो थेंक इउ स' माच आदा राइबेल जा बुंबाय गोसोनिफ्राय बुंदों ना ओरैनो आंखौ गिनानै बुंदों आं मिथिला बाट थेंक इउ स' माच आदा आइ लाभ इउ आरो आं नोंखौ बिराद अनो आरो नोंबो आंखौ बिराद अनो आं मिथिखायो थेंक इउ स' माच आदा ओमफ्राय नै जोंजों सासे गथ' दंफायो द्रिसा बर' दहायनो इन्ट्रडिउस खालामखाबाय आङो आरो बिदि गथ' मानसि थाबा आरो इन्जय खालामाबा मोजांखौनो नाङा आरो बेसेरा जों एसेबां गिदिरजों थाबा बेबोथ' बर नांगोन ना बेखायनो एसे इन्जय खालामबाय गथ'जों ओमफ्राय आंना फना चार्ज गैलामोन ओमफ्राय आं शुटबो लाबोनो हाबोआसै ओमफ्राय जों फैयै नै राइन'आव फैबाय डिनार खालामनो एक्सुवेलि जोंहा लान्चआबो जायासै बेयावनो माने फुल टाइम थांबाय आरो ओमफ्राय जोङो राइन'आव फैबाय राइन'आवबो बिराद टेस्टि खाना मोनखायो दै जोंनि रौताथिं फैयोब्ला बेयाव रौता बारनानै अरांथिं फैनाय जोंहानि न'थिं फैनाय लामायाव मोनगोन बिराद समायना रमायना राइन' धाबा माने रेस्टुरेन्टबो बेवहाय फैनानै जाफैनो हागोन नोंथांमोना बर'निसोखा बेबो ओमफ्राय नै खोमसि जाजोब्बाय नुला लाइट्सफोरजों ओमफ्राय सपना थेंक इउ स' माच जों लोगो मोनफिनगोन सिगां बेखौ आं फार्स्ट टाइम माबायाव लोगो मोन्दोंमोन ना बे आंनि रुम बांखानाय शुटिंआव नामायाव लोगोरिनि फट'शुटआव लोगोरिनि फट'शुटआव लोगो मोन्दोंमोन बेनि उनाव रुम बांखानाय ओमफ्राय दिनै थार्ड टाइम बिराद मोजां बियो बिराद मोजां मेकआप खालामनो रोङो ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भ्लगखौ बेसेबां फोजोबनोसै थेंक इउ स' माच लाभ इउ गाइस बाय बाय